oi bang, oi baca aku. Ayo, ayo, kisku kau lebih baik. Ayo, ayo, berja ke bawah. Lagai. Gila salah थाबाय ayo, sini नै. Ayo. Mana tension dong? Ayo. Siap. Gila mansi obostha ya. Ayo. Halo logoफोर जों साफ्राखाथायाव फैदों बेरायनो दसेनो ओरैनो दिनै सानडे ना बेखायनो बेरायनो फैदों लोगोजों आंजों आं मा देखायनो हायो नोंथांमोनजों शेयार खालामनोसै दिनैहाय बाराथ' बेरायनो हानाय नङा थेवबो जा एसे देखायनो हायो नोंथांमोना नायबानो जाबाय आरो भिडिअखौ आयौ गुजुदों आं थिगसे जों दा थांफिनसै मा होनो काजलगाव मोनबाय ओमफ्राय बारा देखायनो हायासै सरि ओमफ्राय आङो नेक्स्टआव देखायनोसै मोजां भिडिअ लाबोनोसै नायबावबाय थादो नायलांबाय थादो आं मा देखायबावनो हायो नोंथांजों शेयार खालामबाय थानोसै आं रुमाव सफैबाय नै दा ओंखाम संना जानोसै मा ओंख्रि हादों मा मैगं हादों लावथायजों आलुजों ओमफ्राय ना फिसा होनोसै संनोसै ओमफ्राय जानोसै गुजुनायाव बैग्रि लाबोना फैलायबाय सासेयाबो नै नुनानै जानो लुगैयो ओमफ्राय